हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। दिनैहाय आङो नै दायो दंफैयो रौथायाव, रौथानि उदालगुरि थांग्रा लामायाव। दा बेवहाय मोनसे गोदानै चिल्ड्रेन पार्क बानायदों। बे चिल्ड्रेन पार्कखौ दिनै बेखेवजेनगोन आरो दा बेखौ बेखेवनो थाखाय जोंहा बिटिसिनि CM प्रमद बर' सारा नुजाथिफैगोन। बे सारा बेखेवनानै होफैगोन। बिराद मोजां जादों, जायगाया लामा सेरावनो जिरायग्रांनानै थाग्रा। जोंनि रौता ओनसोलाव बेबायदि गैयामोन, एबारहाय माने जाबाय आरो। बे पार्कखौहाय जोंनि रौता ओनसोलनि साथाम गेदेमा सुबुंफोरनि गोसोखांथियाव बानायनाय जादों। नै बेवहायनो बिराद मोजां जादों। खाथियाव फुख्रि, बेसेबा गिदिर गोलाव फुख्रिबो दङ। जायगाया जोबोद समायफ्लेथारदों आरो। नैबे मुसुखाया मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी सारनि बे मुसुखाया। नैबेहाय जाहैबाय, नैबे मोनसेया जाहैबाय सोरबां सुबुं बिहराम बर' सारनि। बिनिफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय जांख्रिथायारि थान्दै महेश्वर बसुमतारीनि। गासैबो रेडि जाजोबनानै दङ मुसुखाफ्रा, बेखेवनांसिगौल'। दा बेखौ बेखेवफैगोन जोंहा बिटिसिनि CM प्रमद बर' सारा। दा बिथांखौ नेगासिनो दङ बे सारखौ। दा दान्दिसे समनि उनावनो बे सारा नुजाथिफिनसिगोन आरो बेखेवनानै होफैसिगोन। बेबायदि साजायनानै दंजोबो। गोबां मानसिफ्रा थुबुर जाफैनानै दङ। बेवहाय रौता ओनसोलनि गोबां फुराना माने बारग' एबसुनि मावथि बिथांमोनखौ बेवहाय लेंहरनाय जादों। बेवहाय बाहागो लाफैनांगौ आरो माखासे ओनसोलनि गोरों गोरा सुबुंफ्राबो बेवहाय माने बाहागो लाफैदों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। बेबायदि रौता ओनसोलावहाय बेफोरबायदि गायसननायनि थाखाय बिथां साथाम गेदेमा सुबुंफोरनि मुङावदि गोसोखांथियावदि मोनसे बेबायदि मोनसे पार्क बानायनानै दोननो हाबाय, बे जोंनि रौता ओनसोलनि थाखाय जोबोद गौरबनि होननानै गोबां मानसिफ्रानो गोजोननाय मोन्दों आरो जोबोद मोजां जादों। नैबे जाहैबाय, बेवहाय गोबां मानसिफ्रानो नेगासिनो दङ जिरायनानै। बे बिटिसिनि सारखौनो नेगासिनो दङ। दान्दिसे समनि उनावहायनो बे सारा नुजाथिफैसिगोन। बेबायदि माथा गिदिंलायगोन ना? हेलौ। मोजां लादों। फट' लानांगौ जोंनिया। बे समाव जोंहा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद सार बिथाङा सफैबाय। दा जों थोंजोङैनो जोंनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय लादों। दा बेखायनो गासैबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ हाबाफारियाव मदद होनो थाखाय खावलायबाय। दिनैनि नैबे सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर', मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी आरो जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारी बिथांमोन गेदेमानि चिल्ड्रेन पार्क बेवहाय बेखेवनाय जागोन आरो बेजों लोगोसे मुसुखा बेखेवनाय जागोन। थोंजोङैनो सिनायथि होनो लादों बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। बे समावहाय जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सार प्रमद बर' बिथांखौ नैबे गेटखौ बेखेवनानै होनो थाखाय खावलायबाय।
बे समाव गेटखौ बेखेवना होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर सार प्रमद बर' सार बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। जोङो सोरबां सुबुं मुंख्लं बिग्राम बर' बिथांनि नैबे मुसुखानि पिता हास'गोन। बे समावहाय मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी मानव गेदेर बिथांनि मुसुखाखौ बेखेवगोन जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङा आरो बिथांजों लोगोसे नखरनि आयं साबासि बसुमतारी बिथांखौबो लोगोआव थाफैनो थाखाय खावलायबाय। बिथांनि मुसुखाखौ बेखेवगोन आरो बे मुसुखाखौ बेखेवगोन बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सार बिथाङा आरो बिथांजों लोगोसेनो लोगो लोगो नखरनिफ्राय आयं साबासि बसुमतारी बिथाङा बिबार बावजेनगोन। आरो बे समावहाय सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर' बिथांनि मुसुखाखौ बेखेवगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि सार दिपेन बर' आरो बिथांजों लोगोसे जोंहा नखरनि बिबारसा बर' बिथाङा बाहागो लागोन आरो बिबार बावजेनगोन बिथाङा। आरो थामथियाव बे समाव थामथियाव बेखेवगोन जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि मुसुखाखौ जोंनि बिटिआरनि एम डक्टर निलुत स्वर्गियारी आरो बिथांजों लोगोसेयैनो बेखेवखांनाय लोगो लोगो बिबार बावगोन जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि मुसुखायावहाय बिथांनिनो बिसि मेडाम जनेश्वरी बसुमतारी खुलुमबाय नमस्कार। আজি আমার বড় জনগোষ্ঠীর প্রথম শ্রেণীর তিনিজন নেতা তেখেতসকলৰ প্ৰতিমূৰ্তি স্থাপন কৰা আৰু প্ৰতিমূৰ্তি মুকলি কৰা এই কাৰ্যসূচীত উপস্থিত আমাৰ এজন শক্তিশালী যুৱনেতা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি দীপেন বড়ো ডাঙৰীয়া, আজিৰ এই সভাত উপস্থিত আমাৰ ইএম ডক্টৰ নিলুত স্বৰ্গীয়াৰী ডাঙৰীয়া, নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ
কেন্দ্ৰীয় নেতৃবৃন্দ, জিলাৰ সভাপতি কৰ্ণেলিয়াছৰ লগতে সকলো বিষয়ববীয়া, আমাৰ MCLA সঞ্জয় স্বৰ্গীয়াৰী ডাঙৰীয়া, প্ৰাক্তন ডেপুটি স্পিকাৰ আমাৰ নেৰচন বড়ো ডাঙৰীয়া, আমাৰ প্ৰাক্তন বিধায়ক এজন শক্তিশালী সমাজসেৱক ৰক্ষেশ্বৰ দা, আজিৰ এই বিশেষ অনুষ্ঠানত উপস্থিত जोंनि सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुसुखायाव बिबार बावनाय बिथांनि फिसाला बिबारसा बर' बिथां बेवहाय बाहागो लानो हानाय जोंनि बयनिबो अनजानाय सिबिजानाय बर' हारिनि सासे गोख्रों खुन्थियामोन मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी बिथांनि अनजालि बिसि बाजै साबासि बसुमतारी लोगोसे जोंनि बयनिबो आंगो दुलाराय बर' फरायसा